रायजोफोर गिबियाव बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां रायजोफोर, जाय व्यक्तिया जोंनि बर' हारिनि मोनथायखौ सेनानै एमपि इलेक्शन गेलेबोबाय थादोंमोन, जाय व्यक्तिया बर'बो नङा आरो बियो गुबुन हारिनि मानसि, बे मानसिया बड' कसारी होननानै गावखौनो डुप्लिकेट सार्टिफिकेटनि गेजेरजों फोरमान होनानैहाय एसटि खथायावहाय इलेक्शन गेलेबोनानै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय एमपि देरहाबोनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन आरो बिथाङा बर' हारिनि जानानै इलेक्शन गेलेबोदोंमोन। दा बियो फोरमान जाबाय नब कुमार सरनिया बर' नङा। दा बियो डुप्लिकेट सार्टिफिकेट बानायनानैसो बर'नि मुं लानानै एसटि खथायाव इलेक्शन दारायबोदोंमोन रायजोफोर। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिनाय बायदिब्ला बिनि सार्टिफिकेटखौ नैबे बोहैथि दाननिनो 2024 मायथाइनि 17 जानुवारियावहाय कर्टआ बिनि सार्टिफिकेटखौ रिजेक्ट खालामबाय। दा बिनि बर' नङैया फोरमान जाबाय रायजोफोर। नब कुमार सरनिया बर' नङैखायनो गारबोनाय माखासे समावहाय जोंनि बर' हारिखौहाय बर' खालामबोखादोंमोन। दा बियो बर' नङैखायनो, बर'नि थैया नब कुमार सरनियानाव गैयैखायनो बियो बर' हारिखौहाय नेवसिबोबाय थाखादोंमोन। जों बेखौ रोखा नुबोखादों। नोंगौ दिनैहाय फोरमान जाबाय नब कुमार सरनिया सासे थगायसुला, बर' हारिखौहाय नेवसिग्रा, बर' हारिनि मोननांगौ मोनथायखौहाय आवग्रिग्रा सासे थगायसुला लम्पट एमपि बियो। दा बियो जोंनि बर' हारिनि गेजेराव सार्टिफिकेट थगायनानैहाय खननै इलेक्शन गेलेनानै देरहाबोबाय। नाथाय देग्लायनि गोदान बोसोरावहाय बिहा आरोबाव माब्लाबाबो चान्स मोननाय नंलिया होननानै जोङो मिथिबाय। अब्ला रायजोफोर, बे खामानिखौ सोर मावखो आरो बे खामानिखौहाय साक्सेसफुल सोर खालामखो बेखौहायबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। आं भिडिअखौ हगारनानै होनाय जासिगोन। मोनसे गिदिर देरहानाय, खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सरनिया जाथिजोंबो गाज्रि नङा। खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्टिखा लिरनांगौ, नों बर'ल' लिरनांगौ। ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन, नोंसोर बर'बा बर' लिरसिन, होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन, होमबानो नोंसोर एसटि जानो हागोन। ना खुसि आरो जों बर' रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन। आरो फैगौ इलेक्शनाव बे नब सरनिया मालाबा इलेक्शन गेलेनो मोनला, मालाबा बिहा एसटि रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला, बे बाहा गेलेहैदों। खिन्थु बियो जोंनि क'क्राझार एसटि रिजार्भआव बे सिटआव गेलेनो मोनला। खुलुमबाय थाबाय। जोङो नैबे आदानि नाजानायाव बुंनो थाङोब्ला जोङो बे खामानिखौ जों नुदों, ओमफ्राय खामानि मावनो हागोन बादिखौ जोंबो सानाखिमोन। उनाव बे आदानि जेसेबां नाजानाय, आदानि जेसेबांखिनि बे गासैबो आयेन थाइननि खोथाफोरखौ मिथिनानै जोङो, आंबो मोनसे साहस खालामफाबाय जे बे नंगौ, जों बेखौ नांनांगौ आरो बे जोंनि थाखाय बिराद गोनांथार होननानै। गोदो आवगायाव मावदोंमोन, नाथाय जोङो जों ज' दंमोन, नाथाय लासैनो गुगालांजोबनानै रावबो मानसिफ्रानो बे खामानियाव आखाइ होयासै। इभेन जोंनि गोरों गोराफ्राबो प्रफेसार लेक्सारारनिफ्राय लानानै बुंजायो, बे माथो बर' कसारिखासोनो, बर'खासो, बिनि सार्टिफिकेटखौ बोरै दाननो हानांगौ, माथो हाइकर्ट सुप्रिम कर्ट देरहाबायनो, बेबायदि होननायाव जोंखौ अनेक मरेल डाउन होदोंमोन, अनेक जोंखौ अपदस्थ होदोंमोन। थेवबो जों नाजादों। दा बेखौल' रायजो राजाफ्रा मिन्थिनो लुबैदों जे जों गावजों गाव बुंलायबाय थादों जे माब्रै बे नब सरनिया बोरै एसटि सार्टिफिकेट मोनखो, बिनिबो अनेक डिबेट जालांबाय, अनेक खोथा जालायबाय। खिन्थु जोङो बेफोरखौ बुंनांगौब्ला बिराद जारिमिन दंबावो। खिन्थु जोङो दा बै सिगांनि थांनाय इलेक्शन केस होनानै 2014निफ्राय नांदों बेखौ, इलेक्शन जेला नब सरनिया दारायजेनो बे समनिफ्राय, खिन्थु बेखौ बाद होनानै जेला इलेक्शन केसा मोननैबो जोङो हाइकर्ट सुप्रिम कर्टआव जेनबाय होननानै बुंबाय, होमबा सिरि थाजोब्बाय, बयबो फावसायनानै थाजोब्बाय। खिन्थु जों आदा आरो आं स्पेसियेलि स्क्रुटिनि कमिटियाव जोङो नांफिननानै ओरैबायदि जोङो एकदम नांथाबबाय, ओरैबायदि नाजाबाय, जों मोनफ्रोमबो आयेननि, मोनफ्रोमबो दफानि, मोनफ्रोमबो
माबे इण्डियान कनस्टिटिउसनाव मा आयेनजों जोङो बे एसटि नङै मानसिखौ जों बोरै एसटि गनायनानै लानो आरो जों बेखौ बोरै फोजोबनो हागोन बेखौ जों नागिरनानै मोनबाय दा लास्टआव जोङो बेखौ जेला जों स्क्रुटिनि कमिटियाव होयो बे समाव जोङो बेखौ आरो जोङो कर्टआव होदोंमोन जे स्क्रुटिनि कमिटिया जोङो अलमस्ट गासिबो माने प्रसेसखौ फोजोबबाय बे बेसेबां इनकुवारि खालामनांगौ बेसेबां फोजोबबाय थेवबो दानाखिसै दानैलाय जोङो बिसोरनो मोनसे आवगायाव मोनसे बे केसखौ बेखौ फोजोबनो थाखाय जों PIL केस होदोंमोन बे PIL केसाव हाइ कर्टआ होनबाय जे PIL केसाव जोङो बे PIL केसखौ जों अर्डार होनबाय 2023 मार्चनि दायो 24 जालायबाय 23 मार्चनि 1 थारिखआव जों अर्डार होबाय जि बे पुरुनिया नङै माने कमिउनिटि जाय कमिउनिटिया एसटि नङा बिसोरनो मानो सार्टिफिकेट होदों होननानै जोंहा कर्टआव बुंबाय ट्राइबेल संघखौबो होनबाय आरो बेखौ सोर गभर्नमेन्टआ होदों बे गभर्नमेन्टआ बोरै होनो हाखो बे मानो होनबा इण्डिया गभर्नमेन्टआ बेयो पार्लियामेन्ट पास जानानै प्रेसिडेन्सियेल सहि जायाब्ला रावबो कमिउनिटिया आं उमुक होननानै लानो हाया आरो बियो बर' कसारि बर' होननानै लादों खिन्थु जों मिथिगौ बे बर' नङा खिन्थु बर' होननानै लादों दाना बोरै नोङो गुबुननि नाम लानानै गुबुननि कमिउनिटिनि गुबुन जाथिनि नाम लानानै गुबुन जाथिया बेखौ बे सार्टिफिकेटखौ लानो हाया नङाबाथ' गोबाङानो लानो हागौमोन जे जोंबो बर' कसारि होननानै दा लानो हाया दा अनेकानो दं बिदि बिनाय खिन्थु बिदि लानो हागौ दा जों होनबाय बे नङा आरो नंगौबा बियो बर' बानायनाय नङामोन मानो होनबा जुदि बर'ब्ला बर'नि ब्लाडब्ला जुदि बर'नि फिसाब्ला बे हय बियो सुरुनिया जादों जानो हागौ बर'आबो सुरुनिया जादों राभाया सुरुनिया जादों लालुङाव सुरुनियाबा सोरबा दास लेखाफ्राबो हारसा असमिया मानसिया नलबारिया बरपेटा मानसियाबो सुरुनिया जादों खिन्थु बिसोरो बर' नङा खिन्थु जाय बर'आ बे बर'खाब्ला बियो माब्लाबो अना बर'आव थांनाय नङामोन दानाय नङामोन बाहायनो जों सन्देह खालामबाय बे मानसिया बर'ब्ला बर' सार्टिफिकेट लानानै एसटि जादोंब्ला बे बर'नि अना बर' दानाय नङामोन ओंखायनो बे निस्सय बर' नङा होननानै जोङो बेखौ नांथाबथारदों जों बेखौ होखानांगौ आरो बेबायदि थायोब्ला बियो दा जेरै 10 बोसोराव जोंखौ ओरैबायदि लस खालामना होबाय डिफाइड खालामना होबाय जे जोंनि मोननांगौ मोन्थाइफोरखौ जोंनि एसटिनि मोन्थाइफोरखौ बे दंस' खालामना होबाय बिनि थाखाय जोंहा बिराद गोसोआव दुखु मोननाय गाबखांनाय थाबाय थादों जों माब्ला हानो जों जानो गैया लोंनो सुख गैया जों बिदि जादों जोङो दिनै गुवाहाटियाव दैलि जोङो फुङाव फैनानै मोनायाव थांफिननांगौ जादों एखम्बा जों हर थानांगौब्ला जों थानो हाया जों थांफिनबोदांदों बिराद खस्थ' मोनदों थेवबो जों बेखौ नेवसिदों बे आदाखौ दा बुंनो हागौ आदाया जेरै रिटायार जानानै दिनै 74-75 इयार्स जाबाय थेवबो बियो माब्लाबो नांलाले मेंबायले नांला दोननोसै थाथोंसै होननानै बुङाखै दा आरो बे आदाखौ जों बेसेबांबा जोङो साहस होफादों आदा जों हाथारो दे जों इनकारेज होनानै दिनै जोङो बे हाइ कर्टआनो जोंनो बे माने PIL अर्डाराव होबाय जे बियो सुरुनिया बर' कसारि नङा आरो बिसोरो नोंसोरो आसाम गभर्नमेन्टखौ होनहरबाय नोंसोर माबे आयेनजों माबे दफाजों नोंसोर माबे कनस्टिटिउसननि आयेनजों नोंसोरो बिसोरनो नटिफाइड नङै मानसिफोरनो बोरै एसटि सार्टिफिकेट होदों दाना बिसोरो जबाबदिहि जाबाय होमबा बिसोरो 7 दिन टाइम लादों 7 दिन टाइम लानो होनबाय जोङो ओमफ्राय 7 दिन हाइ कर्टआ टाइम हरदों दा 7 दिननि उनाव बिसोर होनबाय नोंस्रा जुदि बेखौ नोंसोर जे इन्टारिम नोंसोर दिनै जेबादि अर्डार होदोंमोन नटिफिकेसन होदोंमोन सुरुनियाफोरनो बर' कसारि लानानै होनो हागोन होननाय बेखौ उइद्र' खालामाब्ला नोंसोरनि साख्रि बा नोंसोर मा जागोन नै बेखौ गिनानै उइद्र' खालामबाय बिसोर उइद्र' खालामदों बे उइद्र'ल लेटारखौ खिन्थु जों ओरैबायदि खालामबावदों होनबा जों चेलेन्ज खालामनो हागौमोन नोंसोर बे उइद्र'ल' खालामबोबायब्ला उइद्र'ल' खालामनानै एथ' गिदिर क्राइम खालामनाय बायदि जोंनि जाथिखौ दंस' खालामबाय खिन्थु बे उइद्र' खालामनायजोंनो बिस्रा गबाय उइद्र' खालामनाय माने ओरैबायदि सुरुनिया जाथिफोरनो जों होदोंमोन भुल क्रमे खिन्थु जों उइद्र' खालामना लाबाय माने गैला बे समनिफ्रायनो गैखालामोन दा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो हानांसिगौमोन बै समावनो जोङो इण्डिया गभर्नमेन्टआव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ दानहोनो हानांसिगौमोन नाथाय जोंनि खमजोरिखौ नुबाय जे जों सानै साथाम खामानिया मावनानै बे जोंनि एथ'ल' बर'नि संगठन गिदिर संगठनफोर दङ दल संगठन दङ मानो बिसोर नाङाखै नैबेहाय जोंखौ खमजरि मोननानै बिसोर दानाखिसै आरो जोंबो जों सानदोंमोन मा बेजोंनो जोब्बाय हाइ कर्टआ होनायजोंनो जोब्बाय ओमफ्राय गावसोर उइद्र' खालामनानै जोब्बाय दाना ओमफ्राय उइद्र' खालामनानैल' जोबा मानो होनबा बे मानसि सासे एमपि जालायनाय बे भट गेलेनानै देरहानाय दा बेखौ इन्डिभिजुवेल बिनि केसखौ दाननांगौ दा इन्डिभिजुवेल बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ मारै दानगोन नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाना जोङो हाइ कर्ट मोनदोंब्लाबो जों दुगा जानो हायाखिसै जों रंजायाखै जों हाइ कर्टआव देरहाबाय जों देरहानायखौनो जों बुंदों जे जों देरहाबाय बे समाव आदाया बिराद बेमार लोमजादोंमोन थेवबो जोङो गुवाहाटिसिम फैबावनानै जे जों बे कर्टआव लांबाय ओमफ्राय जोङो
बे अर्डारजोंबाबो जों दुगा जायाखै जोंना मा ओहो बिनि सार्टिफिकेट दानहोथारनांगौ बिनि सार्टिफिकेट दानहोबासो जोङो बेखौ एमपि सिटनिफ्राय जों बोख्लायनो हागोन नै बेखौ नाजायो दाना जोङो बेखौ जेला खालामबावो होमबा जे जोङो बे हाइकर्टनि मोनखांनाय लोगो लोगो हाइकर्टनि 1 थारिखआव जों मोननाय लोगो लोगो हाइकर्टखौ जोङो अर्डार मोननाय लोगो लोगो हाइकर्टनि अर्डार मोनखांनानै जोङो 3, 4, 5 सानथाम थानायनि उनाव 6 थारिखआव जोङो बाहाय माने दावलिफुथियाव फैबाय जे हाइकर्टआबो बेबायदि अर्डार होबाय सिकिउरिटि मोनसेयाबो जोबखाबाय नोंसोर दानदो जेला जों होफैयो होमबा बिसोर र' होनै दानाखिसै नालाय बिसोरो मार्च एप्रिल मे जुन थांबाय होमबा जोङो दाना बेखौ कर्टआव होबाय जे जोंनो दासिमबो बेखौ होआखै कर्टआ जोंनो बेखौ बिनि जे कर्टआव हाइकर्ट सुप्रिम कर्टनि अर्डार मथे 3 मासजों फोजोबनांगौमोन सिकिउरिटिनि कमिटिया 3 मासाव जोङो दा दिनैसिम 3 बोसोर जाबाय दानाखै आरो दा जों सिकिउरिटिनि कमिटिया जोबनायावबो दानाखै होननानै बुंनाया जेला होबाय होमबा बे हाइकर्टआ 2 मासनि टाइम हरबाय 2 मासनिया जोंनो फेब्रुवारि मार्चआव होदोंमोन दाना फेब्रुवारि मार्चनिफ्राय नै दिनैसिम मोनसे जागोन 10 मास थांबाय 10 मास कन्टेम जों 10 माससिम थांबाय 10 मास थांनायनिफ्राय नै जों दाखालि बेखौ कन्टेम होबाय जेला कन्टेम खालामनानै होयो कन्टेम होनायावबो बिसोरो दोनै दानसे दानाखै मानो होनबा जोंनि खमजुरिखौ मोनबाय जे कन्टेमावबो दानो मानो होनबा बिसोर ओरैबायदि पावार दङ सासे एमपि आरो बियो माबे संगठननिफ्राय फैनाय नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिगौ नोंथांमोनहा मिथिगौ बे माबे संगठन फैनाय बे गुवाहाटियाव ओरैबायदि बे राजत्व जायनि थाखाय जोङो थाखोमा जोङो खामानि मावनांदों दिसपुराव बिनि मानसि जोब हाइकर्टआव बिनि मानसि जोब थेवबो जों थाखोमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे जोङो कर्टआ जोंनो सानसे जोंनो जों बे कर्टनि बे आयेनजों जों देरहाथारगोन जोंहा बे बिश्वासखौ लानानै जों दिनै हाइकर्टखौ जों धन्यबाद होयो आरो दिनै जोङो सिकिउरिटिनि कमिटिया बे हाइकर्टनि अर्डार मथेनो बिसोर कन्टेमाव जों जेला होबाय कन्टेमखौ दोननो हादोंमोन कन्टेमखौ बेसेबां गोबाव दोनदों बिसोरो 6 मास 7 मास 8 मास 10 माससिम दोननायनि उनाव कन्टेमखौ दा लास्ट पर्यन्त जोंनि उकिला आरो प्रसेस खालामबावनानै खायदा खालामबावनानै माबे आयेनजों माबे रुलजों माबा खालामनो हायो बेखौ खालामबावना हरबाय बे हरनाय लोगो लोगोसो दा बिसोरो बे दानबाय दिनै दानबाय बेसेबां गोबाव जों खस्थ' मोनबाय दिनै बिनि एमपिआनो 5 बोसोरावबो थांबावबाय आवगायनि 5 बोसोराव थांबाय आरो दानि 5 बोसोर 10 बोसोर थांबाय दा बे जोबनोसै गोदान इलेक्सन जानोसै थेवबो जों दा सिकिउरिटिनि कमिटिखौ जाय अफिसारफोर बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय जे बे एसे सम थाबावनायावबो जोंखौ दाननानै जोंनि बे खामानिखौ साक्सेस खालामबाय जों दा बिराद गोजोननाय आरो जों बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्ति खालिरनांगौ नों बर'ल' लिरनांगौ ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन नोंसोर बर' लिरसिन होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन होमबानो नोंसोर एसटि जानो हागोन नाथाय बे सर'निया जाथियाव गुबुन जाथिनि दं नालाय गुबुन जाथिफ्रा बे जोंनि बिसोरो बै बर'फोरखौ बे बर'आल' मोननाय सर'निया कसारि होनना बर' ब्रह्मफोर लाबानो मोनोब्ला गावसोर थाबोगोन नोंखायनो बिसोरो नारथानानै दोनदों जायनि थाखाय बे बर' मानसिफ्राबो सर'नि माने ब्रह्म बसुमतारी दासिमबो लिराखै आरो बे लिरैनि थाखाय बिसोरो दा जोंजों बेबादि बिसोरो गावसोरनो अलखदाव गोलैनानै दं गावसोरनो बे अलखदाव गोलैनायनि थाखाय बिसोर दा एसटिखौ बिबाय थादों खिन्थु बै गुबुन जाय कमिउनिटिनि मानसि बिसोर मोनखाया खिन्थु जोंनि बर' बा राभा बा लालुं जाय एसटि मानसिखा बिसोर मोननायनि बा बिसोरनि थाखाय जोङो जेबो जोंहा ट्राइबेल संघआ जेरैबा जोंनि बर'फ्रा जोंनि दल संगठना जोंहा आपत्ति गैया जों सर'निया जाथिनिबो जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोंना बेल' जे संबिधानाव जेखौ दं बिसोरो आयेनजों नांनानै लाबोदों बिसोरो संबिधानाव आयेन पास खालामनानै बा पार्लियामेन्ट पास खालामनानै लाबोदों होमबा नोंसोरबो जुदि एसटि मोनोब्ला नोंसोर लानो जोंहा आपत्ति गैया खिन्थु नोंसोरो जे इलिगेल भाबै लानानै आरो जों बर'नि लानानै बर'निनो उल्था मावबाय जुदि हय बियो बर' सार्टिफिकेट लादों बर' बादि मावोबा बिटिसिनि एगेन्स्ट मावाबालानो बर' जाथिनि थाखाय मावोबा बिटिसिनि थाखाय जुदि मावोमोनब्ला बड'लेण्डनि थाखाय मावोमोनब्ला उन्नतिनि थाखाय मावोमोनब्ला बा बर'नि एगेन्स्ट बुङामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरनि जोंनि लिडारफोरखौ अखमान खालामामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरखौ बे बिराद अखमान खालामदों दिसपुराव बियो जाय माबायाव दिसपुरनि जोंनि बर'नि एमएलएफोरनि जोंनि राजभवनाव बियो थानानै दुगा बे लेक्सार होदों अफमान खालामदों नाथाय जोंनि लिडारफोरा रावबो खुगा सियाखै बिनि रावबो बे जबाब होआखै नाथाय जोंहा गोसोआव गाबखांदों जे सासे अना बर' मानसिया जोंनि बर'नि सायाव माने अन्याय भाबै जोंखौ नासयनानै दोनबाय जायनि थाखाय जे जों मोननांगौ बेखौ मोनाखै बेफोरनि थाखाय जों नांनानै दिनै जोंनि बिराद गिदिर देरहानाय
बे जोङो अ सर'निया जाथिनि थाखाय जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोङो जोंनि मोन्थायखौ जोंहा जोंनि मोन्थायखौ सुख'नानै जोंखौ अपरस्त होनायनि थाखाय जोङो दिनै जों बिराद खुसि आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन आरो फैगौ इलेक्सनाव बे नबल सर'निया मालाबाबो इलेक्सन गेलेनो मोनला मालाबा बिहा एसटि रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला बे बाहा गेलेहैदों खिन्थु बियो जोंनि क'क्राझार एसटि रिजार्भआव बे सिटआव गेलेनो मोनला आरो सोरबा बेबायदि उनाव लाखोमानानै दा अनलाइनजों लाखोमागासिनो दं लाखोमावनो गेलेनो नागिरा बिनि थाखाय जों गसंगोन मानो होनबा बेवहाय गावबागाव दल संगठनफोरनि दलफोरनि पार्टिफोरा जेला इलेक्सनाव स्क्रुटिनि खालामो इलेक्सन नमिनेसन साबमिट होयो स्क्रुटिनियाव रावबो अबजेक्सन खालामाबा बेबायदिनो थांगोन बिनि थाखाय जोङो गसंगोन बिनि थाखाय जों प्रटेस्ट खालामनो थाखाय जोङो फैगौ इलेक्सनावबो जोङो नमिनेसन होनानैबाबो जों गुबुन हारिखौ होबथानायनि थाखाय बे राहाखौ जों लागोन बेनि थाखाय दिनैनि बे गिदिर देरहानायनि थाखाय आं बयखौबो दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं गोबां जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां मेसेजखौ हरो बैसागुनि दमासिनि बयनिबो गोजोननाय हरनानै